BTR निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। एमबाथाया फोरमायनाय बायदिब्ला एनएलएबीआव थांफिननायनि गुबै जाहोना BTR नि गोजोननाय गोरोबथा जाखांनायनि उनाव गावसोरखौ सैमा बायदि बाहायनाय, बेलटलजों बुनो नागिरनाय आरो गोबां मेलेमारि खस्थ' होनायनि थाखाय हाग्रायाव थांफिनदोंमोन होनना फोरमायनानै होयो। मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हाथिबादा गामियाव रायजो-राजाफोरा सासे हारिमु सिबिसुला रोंजों बर' बेरामाव गोग्लैनानै थानायखौ नायफैनायजों लोगोसे बिथांखौ मान लाफिननायजों बरायफैदों। बिथाङा 2015 मायथाइयाव हाथिबादा गामियाव जुगामि खेराइ हानजा आफाद दानानै होदों। लोगोसे बिथाङा दामनाय-देनाय लोगोसे बायदिसिना दानाय-लुनाय आरो आरज बेफोरखौ फोरोंदोंमोन होनना फोरमायदों। रायजो-राजाफोरजों लोगोसे फोरमायदों दानि गोदान सरकारा बेनि बेरामखौ फाहामनो होनो थाखाय हाथिबादा गामिनि रायजो-राजाफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। एनएलएबी नि गाहाय दैदेनगिरि एमबाथा बिथाङा मैया गुवाहाटीयाव थांदों। मानो होनबा आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माजों माखासे बाथ्रा रायलायहैदों। मानो होनबा गावसोर थांना थानायनि लामानि थाखाय माखासे गोनां बाथ्रा बेफोरखौ रायलायहैदों। BTR दफायाव माखासे लिरनाय मथै बिथांमोना मोनथायखौ मोननांगौ बेनि सायावनो रायलायहैदों। मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि बिथोन बायदियै प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं रेलि बेनि सायाव बड'फा कालचारेल कमप्लेक्स आउट क'क्राझारआव CISF इउनिट NTPC सालाकाथिनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंबाय। बे हाबाफारियाव बिथां हेमन्त कुमार ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदि सासे लाइमोनफोरनो ओरैनो बेखार थायालासेनो नाजानानै गावखौनो जाफुंसार खालामना होनो हायो होनना फोरमायनानै होदों। एनएलएबी नि ओंखारबोफिन्नायनि सायाव बिटिसिनि MCLA सायखं बसुमतारिया गोजोननाय मोन्नाय फोरमायदों आरो बिदिनो ज' खामानि मावलांगोन। BTRआव माखासे दफाफोरनि सायाव खामानिखौ मोजाङै मावलांगोन। बेनि थाखायनो बिथाङा गोजोननाय मोन्नाय फोरमायदों। रायजो-राजाफोरनि सिगाङाव